गिबियावनो आंनि गासै लोगो नोंथांमोननिसिम खुलुमनायखौ जासिहरबाय। हरिसिंगा थांनायनि लोगोफोर आसा खालामो गासै फंबाय बिनानाव आरो लोगो नोंथांमोना मोजाङैनो दङ होननानै। हरिसिंगायाव आंनि सासे लोगो दङ, एयारफर्सआव जब मावो, एयारफर्सआव फंबाया। बेनिफ्राय फंबाया आंनो आग्रानिफ्राय मोनसे बुस्थु लाना फैदोंमोन, आं लाबोनो होदोंमोन आरो बेखौ आं हरिसिंगायाव लायनो थांनायदो। बेनिफ्राय नायलांसै लोगोफोर लामाफोराव मा लोगो मोनो मा लोगो मोना, मा जायो मा थायोना, भिडिअ बानायलांनोसै। बेनिफ्राय गोबां मानसियानो आंखौ बुंदों आरोना, फादारखौनो मानो रायखो नोङो, रायनाङा। एक्सुवेलि आङो आंनि फादारखौ रायाखै, मानो होनोब्ला सिगिनो गोनां जायो। आं अनो, आंनि न'नि गासै मानसिफोरखौबो आं अनो, आइ आफा गासैखौबो। बेनिफ्राय आं बेखौ माने जेबो रायाखै, आं बेफोरबायदि जानला मानला जेबो खालामा। ओरैबायदि सिगिनो गोनां जायो, मानो होनोब्ला आंनि फादारनि लोगोफोरा हेडमास्टर गोजामोन, सानैयाथ' हेडमास्टरमोन। आं जब मोनैनि आगोलावनो थैना थांबाय आंनि फादारनि लोगोफोरा। फैदोंना सानै बिसोरो आफाद जाहानाव सानफ्रोमबो फैयोमोन, फुंबानो जुमाय लोंनो बेरायनो, जमा जमा साइकेल लानानै बेरायो इसोर माने। बेनि लोगोफोरा आं जब मोनै साख्रि मोनैयावनो थैदो, जुमाय लोङै लोङै जमा थायोमोन माने बिसोर साथामबो। सोरबा माने बिदाय फंफोर बायदि, सोरांबानो जानायाव फैगोन सानैया, बेनिफ्राय नङाबा जानाया ओंखारलांनानैसो जमा। ओमफ्राय जोंहानि आफाया ओरैबायदि किस्मत, माने ओरैबायदि तागत, बिसोर आं जब मोनि 13 बोसोर सिगाङावनो थैदो, होमबा दिनै बे थांना दङ ना। बेनिखायनो आं बुङो आरोना, नोंनि लोगोफोरानो हेडमास्टर गोजामोन, एसेबां बिसोर लोङै लोङै थैलांजोब्बाय। आरो बेल' नङा, बिसोर सानैयाल' नङा, आरो बेनि उन्दै उन्दैफोराबो थैजोबबावबाय माने। बेनिखायनो आं माने बेखौ बुङो आरो फादारखौ, नों जुमाय लोंगोन आरो बेमार जाया नङा जाखायो। दा मेगनफोरा गोजा गोजा जालांजोबो, नङा नङा जोंसो नुयो सिनायो। ओमफ्राय आं भिडिअ बेनिखायनो माने मोजां जाथो, बा आंनियाल' बिदि नङा, जोंनि बर' समाजाव गोबां दङ, गोबां कमेन्ट फैदो फंबायमोननि, नोंगोलै आदा जोंनियाबो बेफोरबायदिनो न'आवनो थानो सुखुला, जोंबो जुमाय लोङा बेफोरबायदि। आंनि गिदिरफोरा खायफाया फंबाय हामा बिफाखौ रायनो, सरि नोंसोर गाज्रि मोनदोंबा, नाथाय आङो फादारखौ अनोसो, मोजां जाथो। मानो होनोबा दाख्लैबावैबो आंनि लोगो सासे आर्मिनि बिफामोन, जुमाय लोंनानै खर'आ ब्रेनखौ अपारेसन खालामनो गोनां जादों। फिसालाया ओरैबायदि खस्थ' मोनदों, ना सुटि मोनो, बोसोरसेथ' सुटि मोना मेडिकेलाव, ओरैबायदि खस्थ' फिसालाया। सुटि लाबाबो सुटि जोबो, ओमफ्राय डिउटिखौ मेडिकेलाव हरो, बेयावबो प्रब्लेम, मास मोननैनि थाखाय हरो, मास मोनथाम। दिनै माने सासे बिफाया लोंनानै माबा मोनसे जानानै गोलैना थानो गोनांब्ला सोर खस्थ' मोनगोन, न'खरनिया जोङो बा बिमा बुरिया। आरो बेनि थाखायसो माने आं फादारखौ भिडिअनि गेजेरजोंनो, जाहाथे आंनिल' नङा जोंनियाव गोबां दङ, जाहाथे बेफोरबायदि जाया, बा गासैनिबो जायफोरनि न'खरनि फिसाफोरा खस्थ' मोनो बिफामोनखौ लानानै। आंनाबो बिदि जेबो खस्थ'आ, थेवब्लाबो आं नोंसोरनि सायाव भिडिअ बानायदो, जेबो नङा, आं जेबो साना। नोंसोर आरो गाज्रि मोनदोंबा सरि, आंनि फादारखौ नों मानो रायदो फंबाय, रायनाङा, हामा, मोजां बुजाय ना। आङो माने बिराद गोख्रों बुंनो गोनां जायो, ओरैनो जानला मानला बुंबा जाया, मिनियोसो, दम होनानै बुंनो गोनां जायो। अब्लानिया माने एसे गिनानै स्रि जायो, लोङा। बेमार जाया नङा मांसेसो बेमार जाखायो, फिसा फिसा बेमार जाबाय थायो। अब्ला बेनि सायाव आरो जुमाय लोंबाय थाबा मा जागोन, बेनिखायनो सिगिनो गोनां जायो, मोजां जाथों होनना, माने बेनि जिबननि थाखाय बुजायनो गोनां जायो। बे भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन आङो हरिसिंगायाव मा लायनो थांनो नागिरदों, सोरानाव आं नोंसोरनो देखायगोन। अब्ला भिडिअखौ नायलांबाय सलिड कालार फैदो। हरिसिंगा थांगासिनो, हरिसिंगा आइलेन्ड मोननोसै, आइलेन्ड सलिड फैदो, आइलेन्ड देखायगासिनो आं नोंसोरनो, आइलेन्ड मोननोसै। कालार फैदो ना, गारि फैदो, बोराय गारियाव। साले अरे गारि, अच्छा गावसोरनि लं लयसिनलाय।
foto खेबगासिनो लोंगासिनो मालाय लोंगासिनो नुदों बरिया फट' खेबदों मालाय जागोनलै मालाय फट' खेबनायफोरा चले Sayanika Beauty Parlor ha ma be bungle Sayanika Beauty Parlor borona ma jaka bele Sayanika direct lakin sini Sayanika Beauty Parlor mane gundum jaga dekhaido Sayanika Beauty Parlor hade singa dekhaido बेयाव ग्रोब लाखिनोसै जोङो सायानिकानि हाबना सोंहैसै सायानिकानि ओमफ्राय हाबना सोंहैनोसैना लाखिनानै जों बाक्सा बरमानिफ्राय फैदो बेनिफ्राय हारिसिंगायाव माने सायानिका बिउटि पार्लार देखायदों होननानै सोंहैनोसै बेनिफ्राय मा होनगोनबा बेफोरबायदि सोंहैबा बे ओमफ्राय थांबावनांगो हरिसिंगाया बेस' हरिसिंगाया आंनि लोगो न'आवनो थाबोबाय बुरि पार्लाराव हरिसिंगानि बाजार In 200 meters, slight left. हरिसिंगा नङा बे नंगौ हा नंगौ नंगौना नै पार्लारखौ बुंसिगोन बबेथिं गैला आन्दायबोबाय आं बैयाव थाबोबाय लोगोफोरनो आं उत्तर थेफाकाट हारिसिंगा आंनिनो फंबाय एयारफर्सआव जब मावो फंबाया हारिसिंगा उत्तर थेफाकाटनि बेनिफ्राय आं बे जुथाखौ लाबोफानो होन्दोंमोन मेगनामनि बेनिफ्राय जोंहा आदै आरो मादै निपुन बर' फंबायनि बिमा जों थांनोसै दा बिदाय लानोसै जोङो ओंखामबो जाबाय आरो जों बिदाय लानोसै फंबाय मोजां थादों फंबायमोन दे जायखिजाया मोजां खामानि माव लोगोफोर आंना माने लोगोआ जोबोर मोजां न' लुबाय आंसो लुनो हायाखै लासै लासै जागोन ओंखामबो जाहरबाय मोनाबायबो गाज्रि मोननाङा बे निपन फंबाया फैगोन मोजां मोनाबायबो जोंबो लासै लासै थांनोसै बाखिथ' गासिबो मोजांखाना जेबो लोमजानाय साजानाय जेबो प्रब्लेम गैयाना भगबाननि अननायाव मोजाङै मोजां सोलिलांनो हाथों ना जोंबो थांनानै थायोबा लोगो जालायबाय थागोन बिदिनो जों माने बिदिनो फनजों रायलायनानै लोगो जाबाय माबानानै गुसु खिन्थु ना आरो शिलं बायदिसो मोनबाय आं ओजोंबो स्रो स्रो गुसु बाहेराव शिलंसै मोननै लाबदो सासे लोगोबो गारि साबिया नोंनाव दंना न'खौ लानिदे ओरै मोजांनो थांबालाय नोङो थांबालाय बरिया न' लुबायना सानाव जोबोर मोजां नुगौमोन दे फंबायमोन दे फैना मोजां मोनबाय गासिबो था मोजां जों लासै लासै थांसै बाथौ ना